खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं मिथिका नार्जारि दिनै मोनाबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। मिरुनि बारग' मन्त्रि रानि नरहनि हेंथायै सीएम भिजिलेन्सनि समन। हाइलाकान्दियाव 180 बेग बार्मि सुपारि जब्द। चन्दन बसुमतारिया मोन 9 क्लाबनो जार्सि, इजार आरो जोलुर बल रानदों। बिहाली कलेजनि गोरायुं डक्टर जीवेन चन्द्र नाथआ हां सरथेनानै अबथिरा रुंसारि जादों। जारबारि जाथायखौ लानानै क'क्राझार पुलिसा हाग्रा बिफाननि रेन्जार आरो 2 गार्डखौ हमबाय। लालुकपुकुरियाव एसपि आनन्द मिश्र आरो अरुणाचल प्रदेश सावस्रि मन्थ्रिनि गारिया सौदावलायदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। मिरुनि बारग' मन्थ्रि आरो 4थि खेबनि एमपि रानि नरहनि हेंथायै सीएम भिजिलेन्सनि समन। मिथिनो हानाय बायदिब्ला भिजिलेन्स आरो एन्टि कारापसन बिफाना समन जारि खालामनानै रानि नरहखौ दिनै गिबि मन्थ्रिनि भिजिलेन्सनि मावख'आव हाजिर जानो बिथोन होदों। मख'नो गोनांदि रानि नरहनि हेंथायै 2013-2014 मायथाइनि एमपि फान्डनि राङारि बेले-बेजे खालामनायनि गोख्रों अजद थिखांदों। जरहाट जिल्लायाव दंखल एबा हेन्डपाम्प फज'नायनि मुङाव गेदेरथार जाख्ल'नाय जालांदोंमोन। नोजोर होनो गोनांदि 2013-2014 मायथाइयाव एमपि फान्डनि रांखौ आयेन बेरेखायै बाहायनायखौ लानानै 2017 मायथाइयाव केस रेजिस्टार जादोंमोन। बेनि उनाव बे केसखौ 2019 मायथाइयाव सीएम भिजिलेन्सनिसिम दैथायहरदोंमोन। नाथाय भिजिलेन्सआ रानि नरहनि हेंथायै समन जारि खालामाखैमोन। ओरैहाय बावैसो भिजिलेन्सनि समन मोननायनि उनावनो रानि नरह आरो बिनि फिसाय एमएलए भारत चन्द्र नरहआ खौरांगिरि मेल खुंनानै बे अजदफोरखौ नेवसिगारो। बेजों लोगोसे बे गासैबो जाथाया गावनि हेंथायै बिजेपिनि राजखान्थियारि फान्दायनाय होननानै रानि नरहआ खौरांगिरि मेलनि गेजेरजों दाबि खालामदों। हाइलाकान्दि पुलिसनि जाफुंसार अपारेशन। हाइलाकान्दि पुलिसा गोख्रों सिग्रोमनानै 180 बस्ता बार्मि सुपारि जब्द खालामनो हादों। सिलचरनिफ्राय काइलाइन फारसे स्माग्लिं खालामनानै लाबोबाय थानाय समावनो 180 बस्ता बार्मि सुपारिखौ जब्द खालामनो हादों। गंसे ट्राकजों स्रोदै स्माग्लिं खालामनानै लाबोदोंमोन बस्तायै बस्ता बार्मि सुपारि। बबेखानि बे जाथायजों लोब्बा लानानै हाबिबुल लस्कार मुंनि ट्राक ड्राइभारखौ हमनो हादों। पुलिस सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला हाइलाकान्दि पुलिसा जब्द खालामनो हानाय 180 बस्ता बार्मि सुपारिनि बेसेना खमैबो 50 लाख रां जागोन। चन्दन बसुमतारिया मोन 9 क्लाबनो जार्सि, इजार आरो जोलुर बल राननानै होदों। दिनै फिन खेबसे बाख्नायथाव हाबा मावदों समाज सिबियारि चन्दन बसुमतारि एबा बालिया। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय गलादाङि जारागुरि प्राइमारिनि गासै मोन 9 क्लाबफोरनो जार्सि, इजार लोगोसे जोलुर बल राननानै होनायजों लोगोसे दिनै दावागुरि लाइमोन क्लाब काम लाइब्रेरि गेलेग्रा फोथाराव मोन 8 हानजानि जोलुर बादायलायनाय होनायखौबो नुनो मोननाय जायो। चन्दन बसुमतारि एबा बालिया फोरमायथिनाय बायदिब्ला लाइमोनफोरखौ फेग्रा मुवा बाहायनायनिफ्राय जानगार खालामनानै गेलेनाय बिथिङाव जौगाहोनानै मोजां गेलेगिरि जाहोनो थांखिखौ नोजोर लाखिनानै बेफोरबायदिनो गुबुन गुबुन क्लाबफोरनो जार्सि, बल आरो इजारफोरखौ राननानै होनाय जादों। सनितपुर जिल्लानि बिहाली डिग्री कलेजनि गोरायुं डक्टर जीवेन चन्द्र नाथआ मर्निं वाक खालामखांनायनि उनाव हरखाबै हां सरथेनानै रुंसारि जादों। बिहालीनि बरां ओनसोलाव डक्टर जीवेन चन्द्र नाथआ गाव हारसिङैनो थायोमोन आरो बिसि फिसाया तेजपुराव थायोमोन होननानै सुलुङाव फोरमायदों नसुंसेनि सुबुङा। जाथायनि सोमोन्दै नसुंनिया पुलिसनो खिन्थाहरनायलाय पुलिसा हाखु-दाखु जाथाय जानाय जायगायाव सौहैनानै डक्टर जीवेन चन्द्र नाथनि गोथै देहाखौ पस्ट मर्टेमनि थाखाय दैथायहरो आरो पस्ट मर्टेम रिपर्टनि उनावसो गुबै नायबिजिरनाया जागोन होननानै मिथिहोयो। क'क्राझार जिल्लानि भारत-भुटान सिमनायारि ओनसोल जारबारियाव थांनाय 17 सेप्तेम्बर खालि हाग्रा बिफाना हेमन्त नार्जारिखौ नंखायै इनकाउन्टार खालामनानै गावथारनायनि दायाव क'क्राझार पुलिसा रेन्जार बिबेकानन्द पाठक आरो फरेस्ट गार्ड तरुण ब्रह्म, फरेस्ट गार्ड खगेन बसुमतारिमोनखौ एरेस्ट खालामबाय। क'क्राझार सदरनि डीएसपी देबजित महन्तआ खौरांगिरिनि सिगाङाव बे बाथ्राखौ मिथिहोदों। डीएसपी महन्तआ फोरमायदों दि बे जाथाया 17 सेप्तेम्बर खालि फुंनि 3:30 रिंगायाव जादोंमोन।
जिर' डिस्टेन्सनिफ्राय गुलि गावनानै हेमन्त नार्जारिखौ बुथारनायनि अजद मोननायनि उनाव पुलिसा नायबिजिरनो थाखाय बिसोर साथामखौ एरेस्ट खालामग्रोबाय आरो आथिखालाव जोबथेसालियाव साथामखौबो दैथायहरबाय होननानै मिथिहोदों। मख'नो गोनांदि जारबारि हाग्रा ओनसोलाव गासै सा 16 दंफां खावग्राफोरा गं 16 साइकेलजों दंफां खुन्दा रोगादोंमोन। बे समावनो हेमन्त नार्जारिखौ जिर' डिस्टेन्सनिफ्राय गावदों। अरुणाचल प्रदेशनि सावस्रि मन्त्रि आल' लिबांनि गारि आरो लखिमपुर जिल्लानि एसपि आनन्द मिश्रनि गारिजों लखिमपुर जिल्लानि लालु पुखुरियाव सौदावलायदों। अदेबानि रावनिबो जिउ खहा जायाखैसै। नाथाय मन्त्रि आल' लिबांनि सोरखारि गारि नम्बर ER01L0028 आ डेमेज एबा खहा जादों। लखिमपुर जानानै 18 सेप्तेम्बर समबारखालि पासीघाटनिफ्राय इटानगर फारसे थांदोंमोन मन्त्रि आल' लिबाङा। बे समावनो बे लामा जाब्रबथाया जानो मोन्दों होननानै फोरमायदों। दिनै मोनाबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।